खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 मे बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि खुगायावनो सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। मोजाङै सोलिनाया गाहाम जागोन। वृष राशि। गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि जाफुंसारनायाव बिसिनि सुखु फैगोन। मिथुन राशि। गावनि अहंखारावनो खैफोदाव गोग्लैनो हागौ। गोबां दुखु जारला सहायनांगोन। कर्क राशि। आसा खालामना थानाय सिमांफोरा फैमाल थांगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। समाजनि खामानियाव बिबाना बांनायनिफ्राय बांगोन। गावनि थाखाय दसेबो सम मोनै जागोन। कन्या राशि। गोनांथार खामानिखौ मावनो थाखाय साहसनि गोनांथि जानो हागौ। धैर्य हमनानै खामानिखौ मावनांगोन। तुला राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायगोन। जेरावखि थाया गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंसारनायाव नखराव मोजां गोहोम गोग्लैगोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। धनु राशि। फिसा गोरोन्थिनि थाखायनो बयजोंबो निन्दा होजागोन। जेरावबो ओंखारियानो मोजां। मकर राशि। गोसोआव साननाय बादि गासैखौबो मावफुंनो हागोन। गोसोनि जै जागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। मीन राशि। सोरजोंबा दावराव दावसि सोमजिनो हागौ। सुथुर जालायना थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।